তিনি रामचंद्र घाटनी डन बस्को स्कूल बाय चिनी बागलाबारी जे लामा थांमोननि लामा मगलान लामा अब ताबो हाईवे स्टेट हाईवे खालायजाबाय दङ सामुं चेंजाक मानो ताबो गति खायै खालायजाबाय दङ तिनि नायलायना फायलायमाने चिनि बरम गोनां चिनि ससियेल वार्कार चिनि अजामारनो तियो बेखाय लामा वाति थांमोन रलगिनो जे एजेंसी बर और फाइका और टांगना शुरू खालायखा साल कलगमा बिसि कलगमा अंखा अब सावै लाभ करे सरकार फाइका सरकार थांखा लुकरंनि दाबि दंमानि अ लामा स्लामै रिनानि बागै तामोनि हिंका बंनि बोसाबोतैनो डन बस्को स्कुलाव तुबि परिनानि लेखाय जिंजा चिनि बरम गोनां रूपबाई चिनि ससियेल वर्कर सुमन बायसं चिनि अमरदीप बाबू सन साका स्कुल थांद्रफानो अमनि सिगां रिपेयारिं खायरिनानि बागै अ लामानो जों रिपेयारिं खायरिका स्कुलाव जाते फायमानो मते ताबुखै ब्लेखाय तंथका मजे स्टेट हाईवे का लामा कतरंखा ताबुक चिनि लुकर गारि खुंनो खुंटाम स्कुलनि बास र ताब थानान बागै ब्लेखाय सुबिदा मोन आमचानि लुकर बा हामजाका अ लामानो मोसे वार कतरखै थाङो रिमानि बागै जोंखा खालायो चिनि रामचंद्र घाटनि ते गोबां मामचायो इतिमध्येनो काम सुरु खायखा स्टेट हाईवे नि गोबां मामखा ता कायसा मिया इंजिनियर बो सालाय आं साइमानखा चिनि समत पद्दर बिल हते पहरमुरा 7 कोटी टाकानि कयदिन बिसिङनो टेन्डार होनाय आबो बा लामां थाना आनि विधानसभा केन्द्र कि संसदलाय कि खयं सकलायो अमति खैन रामचंद्र घाटनि गोबां मा लामा जेता 80-90 बছর 100 बছर खालाय जायगा अ लामा तिनि स्टेट हाईवे र खालाय जाखै दङ आगाम दिमते बा खालाय जानाय जों खाख्लायो जों थानसा तंगै बबागारेन तैफांबाय सबा खाय तंखाय दफा हानि कगनो वानसगै सबा खाय तंखाय बसकांगो डेभलपमेन्ट बंनाय चिनि दफानि मानथायबा जों सेगै तुबानाय गाबोनि बागैनो जे तिनि जों लेखे तंथगौ तामनि हिंकाखाय अर जे चिनि डन बस्को स्कुल लामा जे गामिनि यांगो पागलाबारि तार मगलान गामिनि बररक दिनै बसाबती रंग तुबै अर पडनानै ब्लाइके लामा गाहामते सेबमानानै होनो खाख्लायो अमतिखायनो लुकुरंनि सुबासु नाहारै बसकांनि सालो जों तेबो कत लामा जे खालाय जायगा अ लामा रंग खायरिनाय सुनराय गामि लामा आगिव इद बजायगा आव बयरिखा तिनि थाङै नुखा सुनराय गामिनि जे लामा अमुब तिसुंनाय तिनै आं प्रपोजाल लिखा हयतो बाजेट सफायखाय आबो तिसुं थाङा होनना आं खाख्लायता